खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दिनै जोङो नोंथांमोननिसिम मोननैसो आपडेट्स लानानै फैलायबाय। दा बे जाहैबाय कसुगाव बियाबाव जोंनि बिटिसिनि कसुगाव बियाबाव उकिल मुसाहारि बिथांखौ गोजोननाय गैया होननानै इउपिपिएलनि गोबां वर्कार्स बिथांमोना निउस पर्टेलनि गेजेरजों बुंथिनायखौ जों नुनो मोननाय जादों। इउपिपिएल दोलोनिफ्राय जुदि गोदान बिजाथि फसङा जुदि गोदान बिजाथि होफिना दा अब्ला मोन 14 प्राइमारिनि बिबानगिरि बिथांमोना रिजाइन होगोन। दा बे खोथाखौबो क्लियारलि ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। बिटिसि ओनसोलाव लावदुम मुंजों मिथिजानाय मानगोनां मनिन बर' दा बिथाङा बिटिसि इलेक्सनाव 24 नं मुसलपुर समस्तियाव बिजाथि हास्थायनानै मोनसे एप्लिकेसन गथायनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। बिटिसिनि 24 नं मुसलपुर समस्तियाव रिन्दाव बसुमतारी बिथाङाबो सासे बिजाथि हास्थायदों। दा बेखौ जोङो मोनसे सर्सनिफ्राय मोननाय जादों। दा गोबां सापर्टार बिथांमोना बिथांनि न'आव थांनानै दा बिथांखौ केन्डिडेट महरै हास्थायदों। दा बे खोथाखौ जों खायसे सर्सनि गेजेरजों जोङो मोननाय जादों। बिटिसि ओनसोलाव गोदानै जोनोम मोननाय राजखान्थि हान्जा बे जाहैबाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड। दा बेनिनो मानगोनां डक्टर अनजालि दैमारि दा बिथाङा 36 नं हरिसिंगा समस्तियाव बिजाथि महरै गोख्रों नाजाबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। दा बिथांमोननि दा गोदान मोनसे पार्टी अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनिफ्रायबो 17 केन्डिडेट्सफोरनि लिस्टखौ फोसावना होनाय जादों। दा बेखौबो जोङो नुनो मोननाय जादों। बिटिसिनि दिहिरा समस्तियाव मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा हेलिकप्टारजों फैनानै आगस्ते टिक्का केन्डिडेटनि जानानै दा बिथांखौ देरहानांगौनि थाखाय दा बेयाव दिहिरा समस्तियाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो गोबां भटार्स बिथांमोनाबो बाहागो लानाय दा बे नुथायखौ जों सर्सनि गेजेरजों मोननाय जादों। हाग्रामा महिलारिनाव 3,000 कौटि जाख्ल'नाय राङा दाबो दं। बेखायनो बिथाङा सानसेयाव कौटि रां गारनानै हेलिकप्टार भारा लाबोदों। दा बे बाथ्राखौ रन्जित बसुमतारी एबा फेरेंगा बिथाङा दा बे बाथ्राखौ फोरमायनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। दिहिरा समस्तिनि मोनसे मेलाव नुजाथिनानै मानगोनां बिटिसिनि इएम राकेश ब्रह्म बिथाङा मोनसे बिबुंथि लाखिदों। दैखर सिंनि एम्बु होननानै जिएसपिनि सासे MCLA घनश्याम दास बिथांखौ दैखर सिंनि एम्बु होननानै बिबुंथि लाखिनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। लोगोसेनो हाग्रामा महिलारिया सासे जकार बायदि दा बे खोथाखौबो राकेश ब्रह्म बिथाङा बुंनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। जोंनि दासिमनि खौरांफोरा दा बेखिनियानो। जोंनि बिटिसियाव दासिम जों जुदि नायोब्ला जोंनि राजखान्थि हान्जा रिजनेल पलिटिकेल पार्टी दा बे जाहैबाय BPF UPPL आरो गोदानै दाजानाय दा बे जाहैबाय ABP अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड। दा बे मोनथाम राजखान्थि हान्जानि दा प्रेसिडेन्ट मानगोनां हाग्रामा महिलारि, मानगोनां प्रमद बर', मानगोनां डक्टर अनजालि दैमारि दा बिथांमोननि गेजेराव 2025 बिटिसि बिसायख'थिनि उनाव सोर जिरायगोन CMनि मासियाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। दा नोंथांमोननि गोसोआव मा साननाय दङ? दा सोर चिफ जागोन? दा जोंनि हारियावथ' मोनथाम राजखान्थि हान्जा जोनोम जाबाय। दा बे राजखान्थि हान्जानि सोर सासेया एबा जोंनि CMनि मासियाव जिरायगोन? दा बेखौ नोंथांमोननि गोसोआव सोरखौ सानदों? नोंसोरनि आइडियास एबा नोंसोरनि एनालाइसिसखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। अके, दिनैनि आपडेट्सआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।